आया मा जाखो बे हाबसेयावनो दावखोलायबाय एमाव राजाया गोसो जायो एंख्लाय हरनो गोजों हाथरखि नाथाय माथो दावगा हाया आइथें फारनैया मिसेसनि आंनि माने बिसिनि न'खरनि जाहैबाय आरोखि माबाया बिथांनि ओरै आलायनाया आंनि मिसेसनि ओरै आलायनाया बिनानाव जाहैबाय आरोखि खालपतिबो जायो गेजेर गेजेर खालपतिबो सोमोन्दो जायो नै बिथाङाबो खालपतियावनो गोग्लैयो बिखुनजोआ नायगासिनो होनदों मालाय फाग्लानिया एखनबा बुंना लायो ओरै जोंनि साइडआव थाङोब्ला हाबा जायाखै होनथारो दा बिखुनजोआ आलासि जानो थांबा रायोब्ला हले निमा बिना थाबाय रायनाङा दे जोंनिथिं थाङोब्ला हाबा जायाखै होनना बुंना लायो फाग्लाया माने मानो बुङो मिथिबायना अब्लासो माने रंजाग्रा बिथांमोना अडियेन्सआ एट्राक्सना बारा जागोन ना सिख्लाफोरा सेंग्राफोरा रंजाफागोनबासो बारासो ना बारानिफ्राय बारासिन रंजागोन अब्लासो ओंखायनो हाबा जायाखै होनना बुंना लायो आरोखि हाबा जामाराखै जामारनायालाय ओरै दाख्लै बयसो जादोंमोन खिन्थु मा जाखो मोनथिया जायाखैसो होनबाय थायो आंखौ गारबायसो ना माबासो ओरैबो बुंखाङो मालाबा खिन्थु हाबा जानाय आरोखि आंबो जायाखैमोन दाख्लै बावैसोल'सो जादों ओइ समानानो मथा मथि समब्रा समब्रि जादों आरोखि ओंखायनो खालपतिखौ जायो आरो नै गेजेराव जोंनि साथामा जाखाथाराखै जों साथामल' जादों ओंखायनो खालपति लिंलाय जों साथामजों नै गेजेराव जोंनि साथाम आदामोनासो जायाखै हाबा जाथाराखै माबा सिख्ला नागिरगासिनो बैसोआबो बारा जायाखै 22 बोसोरल' जादों साथामबो 22ल' जादों रायजो राजानोथांमोन साथामबो 22 ओमफ्राय दानाबा 22 बा गावसोरा माबा 18 बोसोरनि सिख्लासो नागिरदों आरोखि साथामबो ओइ धुलखि दामग्रायाबो ओरै ओमफ्राय नै गेजेरनि बे दामग्रायाबो आरो नै गन्द्राय बायदि गोलाव इखौ थुला थुलि दामबाय थानाया इबो हाबा जायाखैनो साथामबो नागिरबाय थादों जाय बिथांमोना माबा हाबा होथावना दङ होजागोन आरोखि आया मा जाखो बे हाबसेयावनो दावखोलायबाय एमाव राजाया गोसो जायो एंख्लाय हरनो गोजों हाथरखि नाथाय माथो दावगा हाया आइथें फारनैया लागाव एकदम रेस्ट मोनाखै लोगोफोर थांनाय मार्चनि 4 तारिखनिफ्राय कन्टिनिउ हरफ्रोमबो मेथाइ खनगासिनो नोंथांमोननि लुबैनाय हांख्रायनायाव ओंखायनो एसे हांसो बायदि माथो ओंखारगासिनो अब्लाबो एसे रंजालांसै दे 1 2 3 go 1 2 3 go आया मा जाखो बे हाबसेयावनो दावखोलायबाय एमाव राजाया आया मा जाखो बे हाबसेयावनो दावखोलायबाय एमाव राजाया गोसो जायो एंख्लाय हरनो गोजों हाथरखि नाथाय माथो दावगा हाया आइथें फारनैया गोसो जायो एंख्लाय हरनो गोजों हाथरखि नाथाय माथो दावगा हाया आइथें फारनैया आया मा जाखो बे हाबसेयावनो दावखोलायबाय एमाव राजाया आया मा जाखो बे हाबसेयावनो दावखोलायबाय एमाव राजाया गोसो जायो एंख्लाय हरनो गोजों हाथरखि नाथाय माथो दावगा हाया आइथें फारनैया गोसो जायो एंख्लाय हरनो गोजों हाथरखि नाथाय माथो दावगा हाया आइथें फारनैया आया मा जाखो बे हाबसेयावनो दावखोलायबाय एमाव राजाया आया मा जाखो बे हाबसेयावनो
सायावनो दावखोलायबाय एमाव राजाया Maria साबायखर लोगोफोर सुपाब Kemudian kam danaya Rena sendiri bagurung bawa sabaynaya Kemudian kam danaya Rena sendiri bagurung bawa sabaynaya Baisaku masih diri sanai tegel Kubunari harimu sedang gamun lambai Baisaku masih diri sanai tegel Kubunari harimu sedang gamun lambai Danai lunai ganai dumai sulai dumai cai Hongkah hanai donga dana hongkah haraplah Danai lunai ganai dumai sulai dumai cai Hongkah hanai donga dana hongkah haraplah Hei ayah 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 Maja kebe Seyang kedau kelai bayi mau radaya Ayah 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 Maja kebe Seyang kedau kelai bayi mau radaya Bamada ye jeni bejiwa ai lauga merga jalanka kabun bamada ye jeni bejiwa haida huila grit haida huila grit mensampaikan dina ini sempulai kabun mertia haida huila grit mensampaikan dina ini sempulai kabun mertia hey ayah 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 Maja kebe Hamse yang menau kelai bayi mau radaya Ayah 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 Maja kebe Hamse yang menau kelai bayi mau radaya Kesedaya yang lain dan kesengat terki Nanti mata dau bahaya aitem handaya Kesedaya yang lain dan kesengat terki Nanti mata dau bahaya aitem handaya Hey ayah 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 Maja kebe Hamse yang menau kelai bayi mau radaya Ayah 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 Maja kebe Hamse yang menau kelai bayi mau radaya Kesedaya yang lain dan kesengat terki Nanti mata dau bahaya aitem handaya Kesedaya yang lain dan kesengat terki Nanti mata dau bahaya aitem handaya Hey ayah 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 Maja kebe Hamse yang menau kelai bayi mau radaya Ayah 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 Maja kebe Hamse yang menau kelai bayi mau radaya Ayah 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 Maja kebe Hamse yang menau kelai bayi mau radaya Ayah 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 Maja kebe Hamse yang menau kelai bayi mau radaya Thank you so much. Love you. भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों